हाय लोगोफोर बोरै दं लकडाउननि समाव नोंथांमोननि गामियाव माने बोरै सोलिदों लकडाउनाव बोरै सोलिनानै बे खावसे दिनखौ हगारहरखो कमेन्टआव एसे खिन्थाहरलायबानो जाबाय लोगोमोना। आं दा फाननि मिथिङाव थांनो नागिरदों माने जोंना फाननि मिथिङा 2 तारिखआव जायोमोन ओमफ्रायो माबायाथ' लकडाउनाथ' माबासिममोन नालाय माबासिम 3 मेसिममोन नालाय दा 3 मेसिम बेखौ लकडाउनखौ बारग'थोंसै इदि साननानै थादोंमोन आरो ओमफ्राय दा 3 मेनि उनावबो आरो दा बारायबावनाय जाबायना ओमफ्रायो दा ओरैनो थांनाय नायनो सानदों आरो बारा बुरजा मानसि जथुमनाय जानाय नङा जोंबो ओरैनो साफा सानैल' माबागोन उथुला मोनथियाथ' खबर हराखै आं ओरैनोथ' बुरजा मानसि थानो होआखैमोन नालाय ओमफ्रायो जोङो ओरैनो साफा सानैजोंनो एसे खालामनोसै आरो नङाबा आरो ओरै आयेननि नोजोराव गोलैयोबा एसे माबा दं नालाय दायनिगिरि जागोन नालाय ओंखायनो जोङो ओरैनो सानैसोजोंनो खालामलाबायनोसै आरो नेमखिनिखौ लाखिना दोननोसै माने फाननि नेमखौ जों दा थांनो नागिरगासिनो माने थांथ'वा उथुलखौ आं थांग्रोन दे होनबा आं एसे माबा सानहैग्रोनो र' थांसै आयं आं ओइ मिथिं दंमोनलै आयं आङो दा थांगासिनो आरो थाबायगासिनो जोंना नै गामिनि अबस्थाया लामाया बारा अबस्थाया मोजां नङा जोंनिया अखा एसे हाबानो दै थायो नुदोंना आं दा न'निफ्राय थांगासिनो आरो आं ओरैनो जाबानाथां जायखिजाया जानला मोनला भिडिअ बानायना हगारलाबाय थायो आरो दाबो नै बेखिनिखौनो हगारनो नागिरदों आङो थांथ'वा बाजैया आदाया थांबाय मोनथियाथ' आङो मोनथियाथ' थिनहरनायलाय थिनहरनाय दे बाजैजों रायलायदोंमोन आं माने आङो नैबे चेनेलावनो आं जायखिजाया जानला मोनला माबा माबि भिडिअ हगारलाबाय थायोमोन माने बानायनो समखौनो मोनथारा माथो बानायनायानो जायाखै बेबायदिबा बोरै सासे कालसारनि माबा जानो हानोलै दा थेवब्लाबो सम गैयाबाबो मालाबा बिदिनो मोजां सम लानानै मोजां खाबुफोर मोनोबा मोजां भिडिअ बानायनानै हगारसानो आरो जों जानला मोनला माबा माबि खामानि मावना दंगासिनो माने दामानि नैबे लकडाउन समाव ओरैजाय दा मिथिं जाग्रा जायगायावनो बेखिजायनो मावदों आरो दा आं सम मोनोबा खिन्थाहैगोन र' मा आयं जाखांबाय आयंमोन माने आयंजों रायदावदों दै लायनोसै दे मा ओंख्रि जानाय मैथा आदाजों माबा रायलायदोंमोन आं माने ओंख्रि सोंदोंमोन रायलायनायानो जालायलाङालै मा बुंबावनो लकडाउनखाय रायलायनायाबो डाउन जालांबाय खोमा खोनायाखै माबा मिथिं लेंनो खिन्थादोंमोनलै ओरैनो एसे रायलायलाबायनो टाइमाथ' जाबायमोन जानायालाय लासैनो फैबानो जाबाय आं थांग्रोनो र' बाजैया माने माबा मिथिं दं नामा होननानै सोंहरदोंमोन बेनो खिन्थाहरदोंमोन आं माने गामिनि बाजै इसोरबो मिथिङावनो फैजोबगौमोन आरो लकडाउन नङाबाथ' माबाया मानसिफोरा एकदमबारे लोब लोब जायो जानायलाय दा नैबे
लकडाउननि समावसो हास्रि बिस्रि जाना दं आरो मानसिफोरा ओरैनो दिनैबो जाखिनि माबा मानसि जायो बेजोंनो एसे खालामलाबायनोसै आरो नोंथांमोननिखै बेफोरबायदि गामियाव माबा फान गैयोना गैया कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोननिफ्राय आं बांसिनानो कमेन्ट मोननाय जाया माने आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोननिफ्राय सान्दुङा गोसाथारलै थाबाय फैबाय आं न'निफ्राय मोनफैबाय जोंना जायगाया नै बेनो हाबबाय आं नै बेनो जोंना लाइब्रेरिनि न'आ नैबेनो ओरैनो थांनाय बोसोराव एसे जाब जुब लुलाबायदोंमोन आरो जाखिनि हायो बेजोंनो आं दा हाबनो नागिरबाय लकडाउनखायनो अबस्थाया बारा मोजां जायाखै मिथिं दावसिं जायोबा नैयाव साहा फुदुंनानै माबायो आरो जोङो साहा फुदुंना लोङो माने गैला टेबोलनि अबस्थायाबो हुगारबासो जासिगोन बारफोरबो फैसोदोंमोन ना बारजों ओरै हाबबोदों ओइफोरजोंनो मुदाफोरजों हाबफैलाबायो दा जों मावनाय बानलुखौ नायथ'मोन नामा टाइमा खैथा जाखो र' टाइमखौ नायनो र' 2:33 दसे थांना फैनो हागोन मानसिफोरबो बारा गैथ'खाया गरमलायबायलै थांना फैनो र' बानलु थिलियाव माने लकडाउननि समाव जोङो बानलु मावलाबायदोंमोन आरो नैबे बेरा नुनाया माने इसोरनि जोंनि गामिजों नांजाबनाय आरो दलापारा गामिया इसोरबो बानलु मावदों आं थांना फैनो र' जोंनि बानलु थिलिया बुस्थुआ ओरैजाय ओरै बेरा बारनानै आरोना दसेयाव दोनथ' नामा सनिरन नोंसादालाय नोंसादाया गेम गेलेगासिनो मिथियाव फैबाय होनना थिनहर दै आं बानलु थिलियाव थांनो नागिरदों आयो मबाइलानो गोलैबायमोनलै हाग्रा बंग्राथार नालाय जोंना जाब जुबसो हाग्रा सिफायलाबायनानैसो डाइरेक्ट हालुवालुसो गायदों आरो ना नोंथांमोन नै बानलु थिलियाव सफैबाय आङो नायनो नामा बानलुखौ नै बेबायदि आरो ना नागा बानलु गायदों जोङो नैबे लकडाउननि समाव आरो ना मा खालामना थानो बेफोरबायदि जानानै बेखिनिखौ मावसाबलाबायनाय जादों आरो नैबे माबायाव लांदां नुनायखिनियाव सब बेयाव गायजोबदों आरो नागा बानलु जोङो 8 जन मावनाय जादों आरो ना आंनि रायलायनायखौ माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय रायलायनाया आंना बारा थिग जाया भिडिअ'बाथाय एसे लाजिनाय मोनो आरो ना गरमथार माथो गरमनि थाखायनो एसे रानजोबदोंलै अनेकानो थैबाय आरो बानलुआ नैयावबो फांसे दंबावो नै बेबायदि जाहांबाय आरो ना बानलुआ जोंना दा नोंथांमोन बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा नोंथांमोना आंनि बे नांथा नुंथा माबा माबि बिदि रायलायबाय थानाय
खौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय रायलायनाया बांद्राय मोजां जायाखैबा जायाखै बुंहरबानो जाबाय आरो ना नोंथांमोना आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगो नोंथांमोन बाय बाय